आरो भारतनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी आरो अमित शाह नखर मन्त्रि बे साथाम मानसिनि जुदि ब्लेसिं गैयामोन आरो बे समाव सर्बानन्द सन'वाला आसामनि चिफ मिनिस्टारमोन बे साथाम साब्रै मानसिनि आशीर्बाद एबा ब्लेसिं गैयामोनब्ला बड'लेण्डआव दाबो हाथियारा थागौमोन एबा बमा बेरफ्रुनाया थागौमोन गोजोना फैनाय नङामोन जोंनि गेजेराव दा बर' आइजोफ्रा दिनै बेफार खालामनो हमदों जोंनि डिजाइनारफ्रा आर'नाइ दख'नानि डिजाइन खालामनो मोनदों नेसनेल इन्टारनेसनेल मार्केटआव थांनानै जोंनि प्रडाक्टफोरखौ फानहैदों लोगोसे जोंनि जे गरिब गुन्द्रा न'खरनि फिसा फिसौफ्राबो दा डक्टर इन्जिनियारनिफ्राय लानानै एस एपिएस अफिसारफोर जानानै दा गभर्नमेन्टनि जे फ्रि कचिंनि गेजेरजोंनो जेसेबां दावगानाय जादों बे फैनाय नङामोन आरो दिनै बिटिआर स्पिक्स फ्रम भिजन टु एक्सन बे हाबाफारि लादों आरो आसामनि गिबि मन्थ्रिया बेयाव बाहागो लाफैनानै मेहेरगोनां बिबुंथि लाखिलांदों गुबैयै बाहाय गांब्रै बिजाब बेखेवनाय जादों आरो मेनलि बिटिआरनि जे डेभेलपमेन्टेल प्रग्राम आरो पिस मिशन बे पिस मिशनखौनो मेइनलि इम्पर्टेन्स होनानै बे प्रग्रामखौ लादों आरो लोगोसे माने ब्रिजिं द कमिउनिकेशन गेप बिटिआर सरकारनिफ्राय माल्टिलिंगुवेल मोनसे बिजाब दिहुनदोंमोन जेरैहाय मोनसे वार्डखौनो 18टा लेंगुवेजाव मा बुङो बे मोनसे काइन्ड अफ डिक्सनारि 26टा जाथि जनगोष्ठी दङ बेनि गेजेराव 18टा लेंगुवेज दङ दा बेखौ बर'आव मा बुङो नेपालियाव मा बुङो बे एखे गांसे लेखायावनो गासिबो मोनजोबनाय जायनि थाखाय जोंनाव जि मोनसे लेंगुवेजनि गेप दङ जोङो भाषाखौ बुजिलायनि थाखायनो जोंनाव डिफारेन्सा फैयो बे गेपखौ गैया खालामनो थाखाय बे बिजाबखौ दिहुननाय जादों बे मोनसे नबल मिशन आरो जोबोद मोजां मिशन बिटिआरआव दा गोजोननाय फैदों बे गोजोननाय फैनाय बाथ्राया दा बेसेबांखि गोरलैयै बुंलाय नाजा माने एसेबां गोरलै बाथ्रा बेबो मोनसे बिराद लं स्ट्रागलमोन एनडिएफबिआ जुदि गावसोरनो सान्थिनि लामायाव फैनो होननानै फैयामोनबा बेखौ रावबो लाबोनोबो हायामोन गावस्रा गावस्रि जादोंब्लाबो सोरबा मोनसे ग्रुपआ बाहेरायाव थाबोगोन मोनसे ग्रुपआ बिदेशआव थांगोन जेरैहाय 2003आव बिएलटिआ गावसोरनो गोसो जानानै सान्थिनि लामायाव फैदोंमोन आरो बेनिफ्राय मोनसे पार्टलि सान्थिया जादोंमोन दा जि मोनसे पार्ट रिमेनिं पार्ट बियो 2020 मायथाइयाव जाफैबाय बेनि थाखायनो जायफ्रानाखि हाथियार लानानै दावहा नांदोंमोन बै समाव 2003आव बिएलटि आरो 2020आव एनडिएफबिआ जे हाथियारनि लामाखौ जे गारनानै गोजोननि लामायाव दावगाबोबाय बिसोरखौ जों बरायो आरो साबायखरबो बावो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव बिएलटिनि समावबो जेबायदि मोनसे बिटिसि सुक्तिखौ लाबोनायाव भारत सरकारजों आर्टिकुलेट खालामनाय एबा मोनसे डिसिसनाव लाबोनायाव जेरैबायदि खामानि मावदों थिग बिदिनो 2020 मायथाइयावबो एनडिएफबिनि सुक्तिखौ मोनसे कनक्लुसनाव लाबोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादानो मोनसे आमब्रेला बायदि अर्गानाइजेसन लानानै बयखौबो ज' लानानै खामानि मावदों आरो बेवहाय दिनै जुदि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे समाव चिफ मिनिस्टार नङामोन खिन्थु सासे मिनिस्टारमोन बियो आरो भारतनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी आरो अमित शाह नखर मन्त्रि बे साथाम मानसिनि जुदि ब्लेसिं गैयामोन आरो बे समाव सर्बानन्द सन'वाला आसामनि चिफ मिनिस्टारमोन बे साथाम साब्रै मानसिनि आशीर्बाद एबा ब्लेसिं गैयामोनब्ला बड'लेण्डआव दाबो हाथियारा थागौमोन एबा बमा बेरफ्रुनाया थागौमोन गोजोना फैनाय नङामोन जोंनि गेजेराव दा बर' आइजोफ्रा दिनै बेफार खालामनो हमदों जोंनि डिजाइनारफ्रा आर'नाइ दख'नानि डिजाइन खालामनो मोनदों नेसनेल इन्टारनेसनेल मार्केटआव थांनानै जोंनि प्रडाक्टफोरखौ फानहैदों लोगोसे जोंनि जे गरिब गुन्द्रा न'खरनि फिसा फिसौफ्राबो दा डक्टर इन्जिनियारनिफ्राय लानानै एस एपिएस अफिसारफोर जानानै दा गभर्नमेन्टनि जे फ्रि कचिंनि गेजेरजोंनो जेसेबां दावगानाय जादों बे फैनाय नङामोन आरो भारत सरकारनिफ्राय दा कोटि थाखा जे फैगासिनो दङ बा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय देग्लायथ' 1000 कोटि थाखा थांदों
दा बे थाखाफ्राबो हयतोबा बिटिसि ओनसोलाव सहैनाय नङामोन दा बे मोनसे जोबोद गोसोखांथावना मोनसे सम बियो आरो मोनसे सनालि जुग होनजायो बे सनालि जुगाव जोंना जेरैबो बिथिङाव राव हारिमु जौगानाय एबा रांखान्थिनि जौगानाय राजनैतिक स्टेबिलिटि आरो फारसेथिं सिकिउरिटि जों जाथि हिसाबै हारि हिसाबै आरो मानसि हिसाबै गासिबो बिथिंखौ मोननो हानाय बे समखौ दिनैहाय मोनसे गोजोर खालामनानै दोननो थाखाय माखासे बिजाबनि गेजेरजों सेबखांनाय जादों आरो बेखौनो दिनै मानसिफोरनि थाखाय बेखेवना होनाय जादों दिनैनि हाबाफारिया जोबोद मेहेर गोनां हाबाफारि